खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्सआव आं सुजुमा बर'। 16 नभेम्बर खालारखालि डेकापामनि डेकापाम बालाबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथार आरो डेकापाम मिसिं ख्रिस्टि भवनाव बर' थुनलाइ आफादनि 69थि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बेजों लोगोसे 15 आरो 16 नभेम्बर खालारखालि साननैनि हाबाफारिजों 35थि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमा सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि 21थि बोसोरसालि जथुमा आरो सिमोन दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे 13थि बोसोरारि जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे जथुमानि सोमोन्दै बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि नाथुराम मोसाहारिया बेबायदि फोरमायो। गिबियावनो नोंथांमोननि खौरांगिरिफोरनिसिम गिबियावनो आं नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय। मानो होनना बुङोबा नोंथांमोननि बे मिडियानि जुगैदिनो आं फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जाहा नैबेयाव बोसोरारि जथुम्मा मोनथाम आफादनि जादोंमोन। जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, सिमेन्ट सापरि आन्चलिक बर' साहित्य सभा, सिमेन्ट सापरि आबोब आन्चलिक आबोबनि बे मोनथाम माबाया जोंनि बे डेकापाम हालामाव जानानै दिनै जाफुंसारनाय बायदि मोनबाय। बे जाफुंसारनायानो जाहैबाय माने जोंनि ओनसोलनि जिथुनाखि माने डेकापामनिफ्राय लानानै डेकापाम, सिमेन्ट सापरि, समखं, मिसामारा बेयाव जाहा जोंनिनो गाव पन्सायतनि माखासे प्रतिनिधि दंमोन। गाव पन्सायतनि प्रेसिडेन्ट सुमिता मोसाहारि, समखं सुकुराम ब्रह्म आरो मिसामारायाव दङ जाहा माने काउन्सिलर बायदेव दंमोन अनजालि खेरखातारि आरो बेफोरबायदिनो सिमेन्ट सापरियाव दंमोन काउन्सिलर आब' आरो आफादगिरि बिथांमोना जोंनो नांगौ बायदि हेफाजाब होनायाव जों दिनैनि माने बे बोसोरारि जथुमाखौ जोङो जाफुंसारनो हादों। लोगोसे आरोबाव जोंनि सिमेन्ट आन्चलिकआव बर' माहारिया बर' गामिया 73 गामि गं दङ। बिथांमोनाबो 73 गामि गंनिफ्राय न'खरफ्रोमबो 100 रां माइरं सेरसे हरनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों। आरोबाव जोंनि हालामावनो माखासे थिखादारगिरिफोर दङ, थिखादार खामानि मावग्रा बिथांमोनाबो जोंनो नांगौ बायदियै अनसुंथाइ हरदों। आरो जोंनि ओनसोलाव फोरोंगुरु बिथांमोनाबो जोंनो नांगौ बायदि बिथांमोनाबो जोंनो अनसुंथाइ हरदों। जोङो बिथांमोननि अनसुंथाइ मोननानै जोङो जोंनि नैबे बोसोरारि जथुम्माखौ जाफुंसार होनो हादों। आरोबाव ओनसोलनि जोंनि जिथुनाखि सुबुंफ्रा जिबायदि मावनांगौ बेयाव बयबो लैहोर फैनानै हेफाजाब होफैदों। बेनि थाखाय आङो रायजो राजाफोरखौबो आङो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। बेयावथ' आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनना बुङोबा रायजो राजानि मदद मोननानै आरो जेबो दावराव दावसि जायालासिनो नैबेखौ आं जाफुंसार होनो हानायखाय जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे 16 नभेम्बर खालारखालिनो चिरां जिल्लानि बिजनी दालाइ एबसुनि मावख'आव 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालियो। बे हाबाफारिनि फिरफिलाखौ बिरहोयो उलुबारि गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि महेपाल मोसाहारिया।